खुलुमबाय नोंथांमोननिसिम दाखालि फ्राइडे UBPF नि आफादगिरि बिथां मनरन्जन बसुमतारीनि मोनसे भिडिअ क्लिप आं नुदोंमोन। बेनि सायाव आं फंनैसो रायजो राजाफोरनिसिम बुंनो थाखाय आवगायदों। बे खोथायानो जाहैबाय जे बिथाङा आसाम सरकारखौ मिसलिड खालामनो बा दाय होनो नाजादों गाम्बारु बिथांनि बोख्लायनायनि सायाव, गाम्बारु मुसाहारि बिथांनि बोख्लायनायनि सायाव। आं बेखौ एसे बुंनो सानदों रायजो राजाफोरखौ। आसाम सरकारा माबोरै मोनथिगौ गाम्बारु मुसाहारिया बिथाङा गाज्रि खामानि मावदों, मा मावदों, बेफोर खोथाखौ बोरै आसाम सरकारा मोनथिगौ आरो मोनथिनानै माबोरै बोख्लायखौ जुदि काउन्सिलनि कनसार्न गैयामोनब्ला। आं मोनथिगौ बियो काउन्सिलनि कनसार्न बायदियैसो आसाम सरकारा बेखौ बोख्लायदों आरो गाम्बारु मुसाहारिखौ बोख्लायनायनि गाहाय दायनिगिरियानो जाबाय BKWC। BKWC आव बिथाङा मा गोरोन्थि मावदोंमोन, मा मावाखैमोन, जों दाखालि थांनाय एक सप्ता 6-7 दिनसोनि सिगाङावनो जों प्रेस मिटनि गेजेराव जों बुंदोंमोन जे गमामायैनो बिथां गाम्बारु मुसाहारिया गाज्रि खामानि मावदोंब्ला जोंनो फोरमानखौ थाबैनो होफैनांगौ आरो जा फोरमान दङ बेफोरखौ जों बिदोंमोन, नाथाय दिनैसिम जों मोनाखै आरो मोननो हायाखै। बेनि सायाव बिथाङा डाइरेक्टलि BKWC नो दाय होआलाबानो आसाम सरकारखौ दाय होनायखौ जों दुखु मोनदों आरो आसाम सरकारा एफाग्राब गिदिर सरकारा बेबादि नियत नंखाय दायाव मालाबाबो गावनि गोसो बायदि बिसोरो डिग्रेड खालामा। गमामायैनो बेयो सोरबानिफ्राय कमप्लेन मोननांगौ, हयथ' BKWC निफ्राय बेयो कमप्लेन फैथारनांगोन, अब्लासो आसाम सरकारा बेखौ बोख्लायदों। आरो बिथाङा बुंदों आसाम सरकारखौ केस होदों होननानै। बे नङा, आसाम सरकारखौ केस होनाया बे नङा। बिथांखौ डिग्रेड खालामनायनि थाखाय BKWC खौ सोंहरदों बिथाङा कर्टनि गेजेरजों जे आंखौ मानो बोख्लायमारखो, आंनि गुबै जाहोना मा, बे जाहोनखौ आंनो नांगौ। आं बेखौ रावबो जिहेतु BKWC नि सोद्रोमा आसाम सरकारनि जायखिजाया मानसिया खोनाला, बिनि थाखाय बियो कर्टनि थ्रुयै गावनि दुखुखौ फोरमायदों आरो गावनि मोनथायखौसो बिथाङा मोननो थाखायसो बिथाङा जुजिदों। रावबो आसाम गभर्नमेन्टखौ गावनि गोसो बायदियै केस होनो हाग्रा बयहाबो गोसो थाया। दा बेनो रायजो राजाफोरखौ आं खावलायदों नोंथां मनरन्जन बसुमतारीनिसिम जे नोंथाङा रायजो राजाफोरखौ मिसलिड दा खालाम। आरोबाव मोनसे खोथा होनबावदों नोंथाङा जे गाम्बारु मुसाहारि बिथाङा चेयारमेन मासिखौ मोनफिनब्लानो बे गोदान आफादा जोबगोन। बे खोथाखौ आङो नोंथांखौ बुंनो सानदों, बे खोथाया नंगौमोन जुदियोबा आफाद दानायनि सिगाङाव जोङो गले गले रायज्लायदोंमोन, खावलायदोंमोन बै समाव ज' जाफिननो थाखाय। नाथाय नोंथांमोना स्कप होयैनि जाहोनावसो बे आफादखौ दानाय जादों आरो बे आफाद दानायनि उनाव मालाबाबो बे आफादा थाद'नाय नङा। जिहेतु बे आफादा हारिनि मोजांनि थाखाय खामानि मावनो ओंखारबाय। दा दिनै गाम्बारु मुसाहारि हारसिं नंला, बे आफादाव हाजार हाजार मानसिफोरा गाम्बारु मुसाहारिनि मावनाय दांनाय खामानिफोरखौ बिजिरनानै दिनै लोब लोब फैदों आरो जों मदद होगासिनो दङ आरो जों बयबो दङ। आरो नोंथाङा बुंदों जे गाम्बारु मुसाहारि बिथाङा हारसिं होननानै, नाथाय बिथाङा दिनै हारसिं नंला। बै समाव हारसिंमोन जेला बिथांखौ डिग्रेड खालामदोंमोन, नाथाय दिनै बिजों रावबो हारसिं नंला। बिथांजों हाजार हाजार लोब लोब मानसि दङ, इन्टेलेक्सुयेल दङ, आसामनि मोजां मोजां इन्टेलेक्सुयेल मानसिफ्रा बिथांजों दङ। जों नाम खारिनो सानाखै, बुंनो सानाखै आरो नोंथांमोनखौ जों मालाबाबो गाज्रि बुंनो सानाखै। आं दाखालिबो आं बुंबोखादों जे जों सोरबा UBPF आफाद आरो BKWC जों रावखौबो जों गाज्रि मोना, नाथाय खायसे दैदेनगिरि, खायसे बिथांमोननि मावनाय दांनायखौ जों मोजां मोनैनि थाखायसो जों खायसे खामानिनि एलिगेसन जों बुंनो गोनां जादों। नाथाय बेवहायबो नोंथांमोना बुंग्रोनायखौसो जों बुंनो गोनां जादों। जों बुंगोन, सम फैगोन, सम फैब्ला बुंगोन। आरो मोनसे खोथा नोंथाङा बुंदों जे दा गोदान आफाद दानाय UBPF इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि जा सोद्रोमाफोर दङ बेखौ जों गासैखौबो मोनथिखागौ। आं स्केन खालामनानै दोनदों। बे रावा मा? नोंथाङा बै सोद्रोमाफोरखौ थ्रेटेन होदों नामा जे जों बे आफादखौ सालायलांबाय थायोब्ला जोंनि दायफोरखौ स्केन खालामनानै दोनदों, गाबोन जोंखौ माबा माबि बुंनानै माने फासायनानै माबा माबि खालामनो सानदों नामा नोंथाङा?
बे आंनि थोंजों सोंनाय नोंथां मनरन्जन बसुमतारी नोंथांनिसिम। मानो होनब्ला नोंथाङा बिब्दि बुंनानै आसामनि बर' रायजो राजाफोरखौ मिसलिड दा खालाम, बर' रायजो राजाफोरखौ थास्लिम दाहो। जोङो रावबो पार्सनेलि रावनिबो देरहानायनि थाखाय जोङो बे आफादखौ खुङाखै आरो बे आफादखौ जों दायाखै। नोंथाङा होननाय बायदि चेयारमेन मासि मोनब्लानो गाम्बारु मुसाहारिया चेयारमेन मासि मोनब्लानो आफादा जोबगोन, बे खोथाया नंखाय। जों रायजो राजाफोरखौ बुंनो सानदों जों बे नंखाय। बेयो नंगौमोन जेब्ला आफाद दायाखैमोन बे समाव जोंबो लुबैदोंमोन खौसे जानायखौ। नाथाय जोङो दिनै बे लाइनाव जों गैला। जोङो अलरेडि आफाद दाबाय, रायजो राजाफोरखौ जोङो मोजाङै सालायलांनो, मोजाङै खम मर्यादा जा आद्रा थालांनाय जा असान्थि थासारि बेफोरखौ जों सुस्रांलांनो थाखायसो जोङो बे आफादखौ जोङो गोदानै मोजाङै दाफुंदों। आरो दाखालि बिथांनि प्रेसआव रिपर्टारफ्रा सोंदोंमोन, जोंबो बेखौ सोंनो हायो नाथाय दिनैसिम सोङाखै, जे सोंदोंमोन जे कालचारेल डिपार्टमेन्टनि थाखाय कालचारेलनि थाखाय 15 लाख फैसा फैनानै दंफैयो, बे फैसाखौ राननो थाखायबो नोंथांमोना BKWCआ 2500निफ्राय 3000 सिम रेजिस्ट्रेशन फिस लादों। बे लानायखौ मानो लादों होनना सोंनायाव नोंथाङा मा रिप्लाइ होखो? नोंथाङा मानो बिब्दि रिप्लाइ होखो? नोंथाङा सासे आफादनि दैदेनगिरि, आफादगिरि जानानै बेनि रिप्लाइखौ मानो बिब्दि होखो? जों बिब्दि रिप्लाइ मोननांगौ होननानै सानाखैमोन। नोंथाङा बुंदों जा सरकारजों माबा मोनसे रायलायनांगौबा UBPO खौनो लेंहरो, सेन्ट्रेल सरकारजों माबा मोनसे रायलायनांगौबा UBPO खौनो लेंहरो। होमब्ला रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ फोथायोमोन जे बिब्दि खामानि दा माव। नाथाय नोंथाङा BKWC नि सायाव बे गोरोन्थिखौ गारनानै जों जेबो मोनथिया, जेबो रोङा, जोंनो जेबो फोरमाया होननानै मानो बुंखो? बिब्दि जाहोननि थाखायनोथ' रायजो राजाफ्रा जों आफाद दानायखौ गनायदों। नोंथाङा बेनि सोंनायनि फिननायखौ मोजाङै होनांगौमोन। नोंथाङा बुंनांगौमोन बे 3000 आरो 2500 रेजिस्ट्रेशन फिस लानाया गोरोन्थि जादों। जाय फैसानि थाखाय, जाय थाखानि थाखाय बर' जातिया 25 बोसोर 20 बोसोर आन्दोलन खालामनानै मोननाय बे BKWC नि फैसाखौ थाइसे थाइनै फैसा लानोबो आरोबाव जुदि रेजिस्ट्रेशन फिस होनांगौब्ला बे मा मोजां खामानि जाखो? आं बेखौ नोंथांनिसिम थोंजों सोंहरदों। बे मा मोजां खामानि जाखो? नोंथांमोना बे रेजिस्ट्रेशन प्रक्रियाखौ मानो खालामदों? नोंथांमोना फ्रि होनो हायामोन नामा? बे खामानिखौ फ्रि खालामनो हायामोन नामा? बे जोंनि सोंनाय। नोंथांमोना BKWC खौ बुंनो हायाबा जों बुंगोन आरो जों बुंहरदों बे प्रेस मिडियानि गेजेरजों। दाखालि बिथां UBPO नि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथाङा प्रेस निउसनि गेजेरजों मोनसे खोथा बुंदोंनो। बे खोथायानो जाहैबाय जे हेड अफिसआ गुवाहाटीयाव थासेयावबो सिमेन्ट सापरि साब अफिसाव मानो दिनैसिम खामानि मावबाय थादों बेनि सायाव बिथाङा बुंदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन जे सिमेन्ट सापरियाव साब अफिसाव सिगां हेड अफिस खालामनानै अलरेडि इनफ्रास्ट्राक्चार खालामखानायनि थाखाय बेयावनो एसे अफिसखौ खुंबाय थानो गोनां जादों। आरो गुवाहाटीयाव इनफ्रास्ट्राक्चारा बिब्दि गैया होननानै बिथाङा बुंनो सानदों। नाथाय आं मोनसे खोथा बिथांखौ बुंनो सानदों, नंगौ सिमेन्ट सापरिया मोनसे समाव हेड अफिसमोन आरो उनाव बेयो गुवाहाटीया हेड अफिस होननानै नटिफिकेसन फैबाय। बेनि उनाव हेड अफिसखौ बानायनो थाखाय थिक खालामदोंमोन। नाथाय बिथाङा बुंदों जे गुवाहाटीयाव इनफ्रास्ट्राक्चार गैया, गुवाहाटी हेड अफिसाव इनफ्रास्ट्राक्चार गैया होननानै बुंदों। बे खोथाखौ आं बुंनो सानदों, इनफ्रास्ट्राक्चार मानो दिनैसिम जायाखै? आरो जुदि जायाखैब्ला 1,50 लाख मानो गुवाहाटीनि बड'लेण्ड भवनाव बाहायखो? आरो बेखौ मानि थाखाय बाहायखो? बे जुदि इनफ्रास्ट्राक्चार नङामोनब्ला बे थाखाखौ मानो बाहायखो? आंनि बे थोंजों सोंनाय नोंथां पीताम्बर ब्रह्मसिम। नोंथाङा रायजो राजाफोरखौ मिसलिड दा खालाम। मानो होनब्ला गुवाहाटी बड'लेण्ड भवनाव हेड अफिसनि मुङै 1,50 लाख अलरेडि इनभेस्टमेन्ट खालामबाय इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय। बे इनफ्रास्ट्राक्चारखौ बानायनानै दोनदों। नोंथांमोना गोसोब्ला गाबोननो बेयाव अफिस खुलिनानै बेयाव अफिस दाफुंनानै अफिसनि खामानिखौ मावफुंनो हायो। दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा खालि मोनसे फिसा खामानिनि थाखाय धेमाजियाव थांनांगौ, धेमाजि जिल्लायाव थांनांगौ, जों बेखौ बाजाया। नाथाय
काउन्सिला 19टा 22टा जिल्लाजों दाजानाय मोनसे काउन्सिल। बे काउन्सिला हाइलाकान्दि, करिमगन्ज, धुबुरी, बङाइगाव, बिथिं गलाघाट जेसेबां थाङो बेनि मानसिफ्रा बे अफिसाव थांनो गोनां जायो। हाइलाकान्दिनिफ्राय अफिसाव थांनांगौ जायोब्ला 1200 किल'मिटार जायो। बेयो साप'ज हमनानै ला मोनसे 10,000 स्किम, बे 10,000 स्किमखौ लांनो थाखाय हाइलाकान्दिनिफ्राय सिमेन्ट सापरिसिम फैनांगौब्ला मिनिमाम 5,000 खरसा जायो। अब्ला बे बेनिफिसियारिया बोरै फैगोन? 1200 किल'मिटार्स बोरै फैगोन? बेयाव जोंनि सोंनाय। बेखायनो आसाम गभर्नमेन्टआ मोनथिखानानैनो बेफोर सुबिदाखौ मोनथिनानैनो हेड अफिसखौ गुवाहाटीयाव जानांगौ होननानै नटिफिकेसन खालामबाय। थेवब्लाबो नोंथांमोना दिनैसिमबो हेड अफिसाव मानो खामानि मावाखै? बे आंनि सोंनाय। आरो अलरेडि आसाम गभर्नमेन्टआ 2021-22 आवनो 9 सेप्टेम्बराव 4 सुबुंखौ हेड अफिसखौ कन्ट्रल खालामनो थाखाय, हेड अफिसाव खामानि मावनो थाखाय डिपुटेसनाव 4 सुबुंखौ एपइन्टमेन्ट होदोंमोन। नोंथांमोना दिनैसिम बे 4 एपइन्टमेन्टखौ मानो खामानियाव बाहायाखै? बे आंनि सोंनाय। बे आंनि थोंजों सोंनाय। बेफोर 4 सुबुंखौ बाहायनानै मोजां खामानि मावलांनो हायो। ओरैखाय नोंथाङा बुंबावदों आसाम सोरखारखौ दुखिनानै जे इनफ्रास्ट्राक्चार गैया, स्टाफ गैया, बेफोरबायदि बुंनानै रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो दा नाजा। आंनि मोनसे खावलायनाय, नोंथांमोना बिब्दि रायजो राजाफोरखौ, बर' रायजो राजाफोरखौ मिसलिड दा खालाम। अलरेडि आसाम गभर्नमेन्टआ हेड अफिसखौ सालायनो थाखाय डिपुटेसनाव 4 स्टाफ हरखादों आरो लोगोसे इनफ्रास्ट्राक्चार बानायनो थाखाय 1.5 करोड़ थाखा नोंथांमोना बाव खरसा खालामदों होननानै जों मिथिनो मोनदों BKWCआ। बिब्दि थासेयावबो, इनफ्रास्ट्राक्चार थासेयावबो नोंथांमोना इनफ्रास्ट्राक्चार जायाखै होननानै रायजो राजाफोरखौ मिसलिड दा खालाम। बे आंनि गुरै खावलायनाय। दाखालि आङो आंनि प्रेस मिटनि गेजेरजों मोनसे खोथाखौ आं थोंजोङै UBPO आरो BKWCनिसिम सोंदोंमोन जे मानो धेमाजि जिल्लानिफ्रायल' 9 सुबुंखौ अफिस सालायनो थाखाय स्टाफ महरै लाखो? बे खोथाखौ आं सोंदोंमोन। नाथाय दिनै बे काउन्सिला 22टा जिल्लाजों दाजानाय काउन्सिल, बे काउन्सिलनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय हायाब्लाबो 9 सोद्रोमा लादों, 9 जिल्लानिफ्राय नोंथांमोना बे स्टाफखौ लानो हानांगौमोन आरो बे सोंनायखौ आं दिनैसिमबो बेनि फिननायखौ आं मोननो हायाखै। आरो बेखौ आं आरोबाव नोंथांमोननिसिम दिनै सोंफिनबावदों जे नोंथांमोना बे 9 सोद्रोमाखौ 9टा जिल्लानिफ्राय लायालाबासिनो मानो मोनसेल' जिल्लानिफ्राय पार्सियेल खालामनानै बिब्दि 9 सोद्रोमाखौ लादों? बे सोंनायनि फिननायखौ आंनो थाबैनो नांगौ। गोजोन्थों।